Welcome to my JK Mixer YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि बे JK Mixer YouTube channel बरायनाय थाबाय। आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों आरो बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना नायगोन होननानै आं आसा खालामदों। जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन आरो बेलखौबो थुनानै होगोन जाहाथे नोंथांमोना आं भिडिअ हगारोब्ला नुनाय बायदि। आं भिडिअ लाबोनो नागिरनाया जादों गोथार जुलिनि भिडिअ। आसा खालामदों नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन आरो जुदि नायनो गोसो गैयाब्ला अब्लाबो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ प्ले खालामनानै गारनानै दोनगोन। नायाब्लाबो नोंथांमोना अननानै बेखौ प्ले खालामनानै गारना दोन जाहाथे नोंथांमोननि बेबायदि खालामनायनि हेफाजाबजोंबो आंनि बे चेनेला जेन ग्र' जालाङो।
मा मैगं ले बेदरानो गैया माथो हनै दे गोथाव ना गोथावानो मुलाफ्राबो आंनि अमाया नंगौ नामा जिउआ दा दे Hả?